एक्चुअली आं दिनैहाय ओरैनो फंनैसो मैया जिहेतु जाथाय जानानै थांबाय मानसियाथ' इसोरनि अननायाव थैयासै सोर मावमारदों बेफोरनि जाथायावसो बुंनो नागिरदों। जेखियानो जादोला बे थब्रा मोखांखौ लानानैब्लाबो एसे भिडिअ' खालामबावनि होननानै सानदों। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। थ' जोंनि जायगायाव जोंनि बिटिसिआव बिटिआरआ दासिमबो नामा माबा जायाखै दै, थिग जायाखै। ओंखायनो आं बिटिसिल' होनबाय थानाय जादों। बे बिटिसिआव मानो गुलिनि सोदोब बेरबाय थाखो? ओमफ्राय दाथ' जा नुदों दखानदारफोरा एसे साननो गोनां जादोंना दा एसे पिस एकर्ड जुदि जाथारबायब्ला बा गोजोन थासारि जुदि जाबायब्ला जोंनि लिडारफोरा बर'नि लिडारफोरा दे दिनै बारा नाम थांखिनाय नङा आङो बिनि बारै जोंनि बर'नि लिडारफ्रा मा खालामबाय थादों बेफोरनि सायाव मा नायदों, मा तदन्त खालामदों, तदन्त खालामदोंबा जाय मानसियाखौ मोनथारदों बेखौ मोजां पानिशमेन्ट होनायखौ साबसिन जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बर'फ्रा मोनफा मोनफा दासो दखान होना जानो बा माबा मोनसे हार्डवेयर दखानफोर होनानै मावनानै जानो खोनानो मोननायाव जाय मानसिया दिनै मैया गुलि नांजानाय बिखायाव गथाम गुलि नांजादों, इसोरनि अननायाव थैयाखै बिथाङा दिनैहाय बे लवार आसाम हस्पिटालाव दासिमबो दं होननानै खोनानो मोनदों। नायहैनो मोनाखै आंबो, आरो आंहाबो बिदिनो समबो मोनाखै। ओरै थांब्ला ओरै 2टासोआव आं एकदम एटेन्ड जाथारनांगौ जायो न'आवहाय, बे हिसाबावहाय आं नायहैनोबो सम मोनाखै। थ' जेखियानो जादोला दिनै बेफोरबायदि जाबाय थायोब्ला जों बर' सुबुङा माबोरै मावनानै जागोन? दिनै इनडाइरेक्टलि नाय, आं जाखिनि स्टाडि खालामनानै मोननाय दिनै गुबुन हारियासो जोंखौ दा डमिनेट खालामबावनो नागिरदों। दिनैहाय जों बर'फ्रा गोदो बै समाव हाथियारजों खेला गेलेबोबाय, आर्म्सजों खेला गेलेबोबाय। दिनैहाय आरो जों बर'आ दिनैहाय दोनथ'नाय लगे लगेनो आरो जों बर'खौ मा खालामबावनो नागिरदों? गुबुन हारिजों नांहोफिननायनि प्लेनिंखौ लाबाय थादों। ओंखायनो जोंनि बर' लिडारफ्राबो बेफोरनि फारसेबो नोजोर होनाया मोजां। दिनै सोरबा सासेल' नोजोर होबाय थाबाबो जाया, सोरबा सासे लिडारफ्राबो नोजोर होनांगोन। जोंनि बर'नि लिडारफ्रा जुदि बेफोरनि फारसे जेबो नोजोर होआबा बा ओरैनो गोजोन थासारि जाबाय होननानै सानफ्रोमबो जुदि जों निउस मिडिया बायदिसिनायाव बुंबाय थायोब्ला जानाय नङा। जुदि गोजोन थासारि जुदि जामारथारदोंब्ला मानोथो दिनैनि गेजेराव जोंनि सान्थि जायगा जादोंब्ला मानोथो दिनैनि दिनावलाय गुलि बेरबाय थानो गोनां जादों? मानोथो दिनैलाय सेरफांगुरि बायदियाव KL बायदियालाय मानोथो सासे गुबुन हारिखौ गावथारनांगौ जाखो? मानोथो दिनैलाय चिरां बायदियाव निसिमायाव आमथिखा बाजार ना मा बेवहाय मानो बेफोरबायदि जों बर' सुबुं दखानदारखौ मानो बेफोरबायदि गावनो गोनां जाखो? आंना खोथाया बे, दिनैहाय बेफोरखौ जुदि जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा जुदि एसेबो जुदि सानाब्ला, जुदि बिजिरनानै नायाब्ला, आरो बेफोर जुदि गोजोन थासारि जुदि जादोंबा दिनै जुदि सोरखौबा गावदों लगालग बेफोरो तदन्तआ जानांगौ। सोर मार? जोंनि बिटिसिआव सिलाइ गंसेबो गैला होननानै मोनथिगौ होनबा दिनै बिनि गेजेरावबो मानो बिदि गुलिया बेरबाय थानांगौ जाखो? जों दुखु मोनो। जों बर' रायजो राजाया मालाबाबो फिन गुलि बेरफिनबावथों आरो बर' रायजो राजाया लुबैदों जे गोजोन थासारि जाथारदोंब्ला दिनै बर' रायजो राजाया गोजोन नालाय सिरि आर्म्सनि बेरनाय बा सिलाइ गुलिनि बारुदनि बेफोरबायदिखौ बर' रायजो राजाफ्रा फिन फैफिनबावथों बेखौ लुबैयाखै, आरो आंबो लुबैयाखै, आरो आंबो लुबैया बिदिखौ। खारन बेफोरबायदि मोनसे हारियाव जुदि बिदि थायोब्ला माबे बिथिंनिफ्राय खस्थ' मोनो? फारसेनिफ्राय डेभेलप जानायनि फारसे बा गुबुननि फारसेब्लाबो बहुद डाउनाव जानानै थायो। डेभेलप जानो थाखाय गोबां सम नांगौ जायो। ओंखायनो आं बेखौ लुबैदों, जोंनि बर' लिडारफोर दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन, नोंथांमोना बेफोरनि सायाव जाय मानसिया नंथारगौ थार सिलाइ दैग्रा, थार मानसि सिलाइ हमग्रा, थार मानसि जाय मानसिया बेखौ गावहैदों
बेखौ मोजां तदन्त खालामनानै थाबैनो हमनानै जोंनि बर'आनो जा सोरबा गुबुनानो जा गुबुन हारियानो जा गुबुन ट्राइबानो जा हमनानै नांगौ बायदि साजाखौ होनांगौ आं बेखौ खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जों बर'आ रावबो मोजां बिजनेस मावना जानो रोङा। गामि ओनसोल बायदियावहाय जा सासे सानै गोरों बिथांमोनाबो दिनैहाय ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो दासो एसे बिजनेसनि लाइनखौ एफा हमनो रोंजेनदों। होनबा दा जुदि एसे सोलोंजेननायावनो सोरबाया जुदि थांनानै सिलाय गुलिजों गावहैगोन बेथ' खोथा जानो हायाना। मावना जानायनि जाय सिलाय बेरहोग्रा जाय थांनानै गावहैग्रा बिथांमोनाबो सांग्रां थानायाबो मोजां। आरो बिदिखौ अफ्रिया गिग्राबो मानसि नङा। नंखाय बाखाय बिदिनो फिसा आफाद खुलिगोन, हारिखौ बदनाम खालामगोन, हारिया अलखदाव गोग्लैगोन। नोंसोरनि बे फिसा फिसौ आफाद खुलिनायनि थाखायनो जों बर' हारिया बर' सुबुंफोरा बर' लाइमोनफ्रा दुखु मोननो गोनां जादों, खस्थ' मोननो गोनां जादों। NDFBनि सोमावसारनायाव मानो दुखु मोनाखै, मानो खस्थ' मोनाखै? आरो बेफोरबायदि फिन दुखु दाहा खस्थ'खौ आं लाफिनजानो बादों बर' रायजो राजाफोरखौ। आरो आंबो होफिनजानो बादों। जायफ्रा बेफोरबायदि खामानिखौ मावदों नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। मोनजाबा जा, मोनजायाबा था। मालायनि गुबुननि जाखिनि खस्थ' खालामनानै मोननाय, दुखु खस्थ' खालामनानै जाया बिजनेस गेलेनाय, बेफोरबायदियाव मेगन दाहो। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। जाय मानसिया जाय सुबुंखौ थांनानै गावहैदों दुखुनांथाव। दिनै बे मानसिया दिनै बे एरियायावहाय हार्डवेर दखान खुलिदों, न'आव थांनानै गावहैनाय बेथ' जायाखै। जाय मानसि बिसिया बुंनाय मथेब्ला बै सुबुंनि जाय गावजाग्रा सुबुं बिथांनि बिसिया खोन्थानाय मथे बुंनाय रावब्ला जोंनि बर' रावजोंनो थांना फोजाहैदोंमोन। फोजाहैनाय लगे लगेनो बिथांखौ जेला दरजा खुलिफैयो अब्लाना बिखायाव गावदों। बेफोरबायदि खोथा होननानै बुंदों। होनबा जों बर'नि गेजेरावनो जुदि बेफोरबायदि फिसा फिसा नंखाय बाखाय आफाद, मा थांखि दं, मा सिमां दं? हायोब्ला नोंसोरो रायजो राजानो मोजां फोसावनानै हो। मानो नों सुबुंखौ गावखो दिनैहाय? जोंनि बर' सुबुंखौ मानो गावखो? जायफ्रा गावग्रा बिसोरो नंखाय बाखाय बिदि आफाद खुलिनानै जोंनि फरायसा गथ'फोर, जोंनि न'खराव जाय दखान होनानै बिजनेस मावनानै जानो नागिरनाय बेफोरनि सायाव नोजोर दाहो। आं बेखिनि खोथाखौ सिदा बुंगोन। आरो जोंनि गेजेराव माया सोलिबावदों? दाखायथि, सिखाव खावनाय। आंहा मोनसे दाउट दंबावो बेफोरनि सायाव। आंहा मोनसे दाउट दंबावो। जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावदों बिदिखौ अफ्रिया गिग्रा मानसिबो नङा। मिथिबाय? सोरबा बर'आनो जा, सोरबा हारसायानो जा, सोरबा गुबुन गुबुन दल संगठनानो जा, बेफोरबायदिनि फारसे सांग्रां था। खारन जों बेफोरबायदिखौ गोदोनासे खौखाबसे मोनबोदों। मा जादों मा जायाखै, मा मावदों मा मावबोआखै। NDFBआव थानाय समाव जोङो दा आफादा डिसबेन्ड जाबाय, नोंसोरबायदि जों बेफोरबायदि अयनाय खालामाखै। सोरबाया दिनैहाय बर'नाव फैसा बिदोंमोन, बिनायाव जुदि हराब्ला थांनानै गावहैनाय बेखौ खालामाखै। खालामदोंब्लाबो सोरबा सासे लिडार दैदेनगिरिया मिस्टेक, गुबुन रं इनफरमेसन मोननायाव हयथ'बा मावदों जानो हागौ। आं मावथाराखै होननानैबो बुङा। एक्स NDFBफोरा बै समाव बेफोरबायदिबो खालामदोंमोनब्लाबो खिन्थु माबा मोनसे मिस्टेकनि थाखाय इनफरमेसना बा खबर फैनाया बा उमुखखौ बेफोरबायदि खालामदों होनना बुंनाया गुबुन मिस्टेकआवहाय बेफोरबायदि एक्सिडेन्टआ जाहैदों जानांगौ। आं बेखिनि खोथाखौ बुंगोन आरोखि। हयथ'बा बिदिया मोनसे मोननैया जादों न' डाउट। दावहानि समाव बा नांफुनाय समावहाय बेफोरबायदि फिसा फिसौ जाथायाबो जादों NDFBनावबो। खिन्थु दिनै जाय मानसिया बेफोरबायदि खामानि मावदों आं बेफोरबायदि मानसिखौ हारिखौ फोजोबनायसो होननानै सानगोन आं बेफोरबायदि। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं दिनै बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नो सानदों। जेखियानो जादोला जोबथारनायाव आं जोंनि बर'नि लिडारफोर बा
जायखियानो जा लिडारफ्रा नोंथांमोनखौ आं खावलायगोन दिनै बेफोरबायदि जुदि सान्थि सुक्ति जादोंबा पिस एकर्ड जुदि जादोंब्ला दिनै जुदि जोंनि बर' सुबुङा मानो गावजानो गोनां जाखो बेफोरनि फारसे जोंनि दैदेनगिरि लिडारफोरखौ बर'नि दैदेनगिरि सोरबा सासेल' नङा आं नाम मख'नो सानाखै पार्टिनि नाम मख'नो सानाखै आं दिनै पार्टिनि नाम मख'योब्ला गोबां खोथा बुङो खिन्थु बैसोरनि लेथ्रा बुंनाय खोथाखौबो आं बेखौनो आं हजम खालामो आं बेफोरबायदि हजमखौ लेथ्रा बुंनायखौ आं मोजांबो मोनो खायफाया थागोन हाजार जननि गेजेराव 100 जना गाज्रिया थायो आं बेखौ मोनथिदों अनलि 1000 जननि गेजेराव सासेल' मोजां मानसि नांगौ आंनो अनलि सासेल' बे आरोखि लास्टआव जोबथारनायाव बेखौबो आरो खनसे बार आं खावलायगोन बर'नि जेसेबां दैदेनगिरि लिडार नोंथांमोना सिन्था खालाम सान दिनै चिरां बायदियाव निसिमा बायदियाव जोंनि बर' सुबुं सासे बिजनेसमेन बिथांनि सायाव गाज्रि रोखोम एटेक खालामनाय बिथांखौ जोबथा साजा होनो थांदोंमोन इसोरनि अननायाव बिथाङा जोबथा साजा मोनासै बेखौनो आं खावलायगोन बर' लिडारफ्रा बेफोरखौ मोजां स्टाडि खालाम नाय मोजां दैदेन बेखिनि खोथाखौल' बुंगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि